Arjuni Atimas Okra Sini Dekamara District ni Songga Vice President Sini Buku Katolik Roma Atau Belai Sampai Pandawa Paimandaka TWF ni Central Committee Vice President Sini Borang Penangku Dina Malado Roma Banyak Belai Sampai Orang Tayo Paimandaka Sini TWF ni blok ni atom ke sini buku seperti kena jamatia sini orang tanggo Teliamura political district ward president borong dengan ini kono sini jamatia onan lumaya parok sini orang tanggo leader tanggo sini ex IN sini borong dengan payung raju jamatia sini payung citromani jamatia sini daud to kalian dorong kayak blok contoh blok komisi alam sering layu sengkaisa semua kaya takkan kaisa bodoh kaya takkan apa kaisa bodoh ini disiplin tuh disiplin lah semangat yuk santai komisi nama nilai santai komisi ya orang district komisi nama nilai district komisi ya orang blok komisi ya orang regional committee अपना अंचल कमिटी होती है अब ये बोलो प्राइमरी कमिटी दिया बोलो बूथ कमिटी विधानसभा सामंताना दिबागै बरफ संजागो जोंथिनि एडीसी इलेक्शन और हाइका सारा भारत सनो चालकना दिबागै सारा भारत सनो तुजुलां गागै आपो खायसा संगारि बुंगो आचमारि बुंगो कायनो लोकसभा संगारि और संगारि बुंगो नाय दिबाय बुस्तान मास ताबस्तान मार्च एप्रिल मार्च नि 26 तारिख जों बुधमा दिलायनाय जारा पूर्वतिफोरा सालकाबाय लोकसभा आसन जारा बिबारख नर बुधमा दिलायनाय बुस्ताननि 26 तारिखआव आबुं बादिनो जों बुरि रखम कांकाय जतनिसाय सामुं तांग्रा नरक नांगौ अबसे कयनांगौ सुंगौ गोबां नरक आंसै सिगां पूर्व बक्ता रपक साइ थांगा नरक अपना मा बुजिनाय जों तांनि बागै भोट दिनानि ना तांनि बागै दिनै महारानी न जों भोट दिनाय तांनि बागै महारानी लोकसभा चंमारिव भोट बासाना ना महारानी बाद भोट बासाय कांगा बासानाय आंनि दिग्गदारा दंबा लोकसभा थांनो कम थायनानि आंहा फेमिलि बरक आंहा अयोग्य बरक फरकता राज परिवारनि राजकुमारी शुद्ध राजकुमारिया बताय कायसा राज्यनि राजा बायका गदै रानी हिंजा ब पार्लामेन्ट भारतबर्षनि कायसा जत्तनिसाय कठोर पार्लामेन्ट बक थानानै हिंगाय अबाहाय दिग्गता गोनां बुरै नांगौ आं मनिहार आहाय बुरैले आरजिया आबनि बागैसे दिनै बुबाग्रा बनप्रार्थी थाइबो आबखौनो दावत खुदै যারা নর্থ বিসিङ ও कुवा बिसिङ yang लांदै दंनाय हाबानि हाबाफिया बरकसे एदिक सेदिक कक थालायो जेपेक जापाक कक सावो नांगुनजा कक सावो बुजिना रोंलिया आबनि बागै खाजानि बुखुसं नरक खरन सिम्बल कटरिया चिन्ह कटरिया चिन्ह जे जापान दंफोर आच्छा नरक कायसा आंकक सावो खाजानि करि आं खाजानि बुखुसं गयनांगौ सुंग कायसा बे कायसा दाबुक जायसि सिनिलायनानि फुन नाम्बार नालायनानि जराया दंखलाय जा बन जरा दाबुक काय नरक कक नानानि जरा आबनि बागै कायसा बे कायसा कक थालायदो नगाय बाजाराव थांबाय नगो माइरं गोदै माइरं बायथुक नानांगौ माइरं बायथुक थांबाय नरक न बाजारनि दुकानदार बस्ताव माइरं दाय रखना 50 केजि 25 केजि नि गांगाय नरक दुकानाव माइरं नरक रांगि काफे माइरं बायथुया दा नगो माइरं गोदै दिखाय बायथुक बस्ता बाजारनि नामबो
माइरंबो आरो नैतिफाइ साबो संसा नरम संसा नाबले आ थालनाय रक बह पुnya नाबले बर संसा नाबले आबनि बागै नरक बुजि दे नरक न स्राय स्राय साना नांगिया तिनि बुखु कमबलाय के बुजिवो बस तांकाय बुइनि माइरं बिगासिनि पुरा बुजिबाय था बस तांकाय बुइनि माइरं बिगासिनि जों जावे अखुनाय आबसे नरक न कक जारमान नरक बलाय के न कक बमा खनाका कक कलक खनाका सेला बाय केना हायपनो तिनि निसिमि जिनि 28 বিধানসভাও অবজারভার সংজাখা অরণর কাছে সিনি নারে খানাকিনি বুকু দিনারানি দে বর্মার অবজারভার খালাই ফ্যামিলি অবাহাইন যিনি 27 কল্যাণপুর প্রমোদনগর বিধানসভাও যিনি অবজারভার সংজাখা যিনি বুকু পিডব্লিউএফ সেন্ট্রাল কমিটিনি ভাইস প্রেসিডেন্ট বুকু দিনামালা দে বর্মা অরণ উপস্থিত বমাইনরক কমিউনিকেশন খাইবি তিনি বুকু বিনতা বলগিও তঙ্গ বুকু प्रतिमा तंग बुकु तामनाय बिरबु रुस्मिता तंग नरक जब जुगाजुग खालायो बो जागाव थांगै ओ अबजारभार न तालांगै जों गरवा सभा खायनाय गरवा मिटिं खायनाय आबो नरक न संलायदि बो जागाव जों उइ बुजिया दं बुकु सं आरो न तालांगि जों ताबो कुनो मिसिल कटर मिटिं कटर खालायाखो ओनलि गरवा सभा आ गरवा सभा साबो तंनाय सुदो तिनि बुखुक सं तंनाय सुदो तिदाब्ला बुखुक सं गरवा सभा तंनाय आबनि आबलो वाइ दे दं बाहायनो अबजारभार खाय दङ तिफ्रामा खालिबो अबजारभार खाय दङ जों बुरि बरकनाखै डिस्ट्रिक्ट वाइज खायो जों बुरि बुगाग्रा बुरि रकम बोसोर पुजुक लायो न गान्ति बिसि पजन्त नरक थाङै सामुं खायदिनि जोंनो सादिनो बारिका नक खायजामा abang tadi sebuah kerana paipelea ambai ribo kulpaya tidak habu bagra jeng buri rokna asik kayo tidak boleh rokna asik kayo pujuk kayo tidak boleh rokna asik kayo bisas kayo tapi malah je kuno misil meeting nijini jati ni porisoy riwo jini kanmung cumung baik layo jeng buri rokna luhu layo meeting musang riwo misil musang riwo apa ni bagainya? Bus kamu, jadi beri orang ni odikar tebo kotor suwoi jomu, kata ni tapuk tebuk jom, apa norok bus kamu nuknai, karena bukan tani agreement, je di prasa ekor sign di lain ni diliwo, apa norok dotino implement kayaknya ni bagai kerja kori, kayaknya ni bagai no, emon burui. Parliament tangi kok tahu jadi implement kayak tu bagaimana? Obak kayak beri ingkar sini Rajkumari kritising de Burma, bothara tay ke bomanya, apa norok kaham tay sina nang nai tay budak nang nai. So, sini Ghana ni Rajyo Meghalaya, ada kalau norok tang lagi, beri romi odikar kebang, tangkai kebang male. Aro beri rok ni bumung si jaga ni bumung ungu jaga ni bumung register ko beri rok ni bumung goi Meghalaya sini apa po jeng asa kayo sini MP ketal kritisi de Burma jeng beri rok na kibigla sini odika sino rinai jeng manai Meghalaya hai insuk ya pano jeng odet ongsoleh jeng mana cinta suakau apa orang tani wa angkok kebaru tai asa tai bisa norok narik di sini moharanen tani wa kade agreement to tam di bosor pubak datang kaita puila 13 jana MLA Sunam Afrika Tiprani second largest party Sunam Afrika abo bebas ko pubak rani obodan tabo adi ko tine hapo bagra thawo je ano writing ko soi dinai ani je man thai chan mani no de dina ko tine angko bai no yak mi dinai bide pora writing ko soi likha bo yak mi likha abo kuno hamya ko jable abo ni bagai o ko no sun bujina nangnai jeng bubagra no puju thanglai na nangnai kaje जों leadership ni bisingo bo
गोबां लिडारशिप नंगौ गोबां सामुं खायै किसा साक्सेस खालामो एरपरे अफिस जानाया थाङो गैयाबा दिनै बबाग्रा निजिनो सेक्रिफाइस खायै निजिनो बेबा खिबिवै काय जायगा बद जायगा नुखं खायाख्लायै जों जब तोर तंनाय बुकुक समनि बागै दिनै सेक्रिफाइस खायै दिनै बागै कन्स्टिट्यूशन सोलेसन तोबै खाया अब एकमात्र ताबो एग्रीमेंट इमप्लीमेंट होननानै बाकी सिमिसे दंगौ आबनि बागैनो कायसा रायदा दङ अ रायदानि मते जों भोट दिलायनानै नांगौ भारतनि नागरिकनिगै अ भोट पाइनानै याबलानो दिनै इमप्लीमेंट होनबायनाय जे दिनै बुबाग्रा सैरि माने दिनै दाबि अब मानबायनाय होननायजों बिसास आसा आकांक्षा थैनो नरक जत्त दंदि जाय गामि आमताय रग थाङै दिनैनि सिनि केबा आसुगै दंयावै जों वारियर्स बुबाग्रानि और केबो लिडार्स गै लिडार्स एकमात्र नेता एकमात्र दिनै बुबाग्रा सिमिसे जों जत्त बुलि सेंग्रा जों आहाव अबाहाय मावान थुगलायनाय जों बोस्तांगो जत्तनो दिनै बिलिपारा खोना बिलिपारा जों साल' 3-4टा 5-6टा मिटिं गर'आ मिटिं खायनानै बागै आं जत्तनो आं कबजावो नरक जत्तनो गोरों जों जानजानि मानि ककबाय जों कक सानानै केबो रिंजाखोरै केबो सियाखोरै आबनि बागै आं नरक अबनो कयनाय जों तिफ्रामथा दंनाय जों दाबो केबोनि मिसिल मिटिंआव थाना नांगया दिनैनो मिसिल मिटिं नाय जेफ्रुव कतर जनसभांनाय आफ्रुव जों जे दिनै तिफ्रामथा बीजेपी एलायंस निजे दिनै प्रार्थी फायनाय आफ्रु कतर जनसभांनाय आफ्रुव जोंबो दंनाय बीजेपी बो दंनाय अबाहायनो जों मिलायलायै जों सामुं खालायलायनाय नरक जत्तनो बुजिजाक सिजाक खाजानि बुकुकजों जों যারা তিনি কমিটিও জমদাকনায় অঞ্চল কমিটিনি যারা তিনি বুকুকজ নমনি অঞ্চল বুসিতরতে এরিয়া তো আপনার নরক মাসিনাই অঞ্চলনি সমস্ত এলাকানি বুকুকজ নরক রিঙ্গি মিটিং মাচকনাই তাই যে কোনো মিছিল মিটিং থাকায় অঞ্চল কমিটিনি যারা আদমজুক দংনাই নরক জানি এলাকানি बुकुक जंगल मास होनाय मिसिल मिटिं थानानि बागै मिसिल मिटिं एरेन्ज मा खायनाय मिसिल मिटिं आसोकनानि बागै आबनो नं सामुंनाय नंनि संगठनत क्राक खायनानि बागै नरक प्राइमारि कमिटि मा खानाय बरक जों जत्तनो नायकलना बागै बिनि मुंसानि अभाब गरै ब दिनि अ बिनि आसाय मानि हाव अफाय खैखलाय मानि हा 184 जना राजा बंशधर 186 जन राजानि बिबि तिनि महारानी कीर्तिसिंह बर्मा अरनि प्राथिंगै दङ जों किजाखायनो राजानि बुमुं सालायै 186 जन राजानि बंशधर दिनैले कग्न सालायतेर भूत खैतांनि रियांनाय बा महारानी नसो निश्चय भूत दिनाय ना 186 जन राजानि बंशधरनि तिनि राजकुमारी तिनि महारानी कीर्तिसिंह बर्मा जों जेहेतु राजबंशधर जों दिनै गौथि दंखांखाय जों जत्त तिफ्राजोग्र जत्त बुबाग्रानि वारियर्स जों जत्तनो दिनै महारानी कीर्तिसिंह बर्मानो भोट दिनाय होननानै आं आसा खायो जत्तनो दिनाय बिला ना आंनि बागै खाजानि बुकुकज नरक जत्त गोबांनिसाय गोबां जों भारतबर्ष 19टा राज्य त्रिपुरा आबनि बिसिङावनो दिनै पूर्व आसन्न जों जत्तनिसाय गोबां भोटबाय रेकर्ड भोटबाय दिनै खरबसा तिफ्राजों महारानीनो बुनिसाय गोप्लाय थायै जों बुकुं बे बुकुजों खायनानै बुनि बुकुंखौ खायसे सिनेमा सुखनाय बरिया हांगाय जों तरिमाया ब दंगैसे जों दिनै तिफ्राजों दिनै सिनिजागौ राज परिबार दंगैसे जों दिनै राजानि बंशधर रखमनि सिनिजागौ जों दैबो सारा भारतबर्ष सारा विश्व पृथिबीआव तिफ्राजों रखमनि सिनिजागनायनि बागै जों बनक प्लाय थाय रहनानै दिनै दायित्व ताय खबसैबो आबनो नरक जत्त वान सुद्दि
aniya sini sengjak toni no korte pohne wan chubai norok samung tangdihi norok no kok kesarenya ani kok samani orang muthaka tidak belat ni pantai bergerak untuk sini Maharani Kriti Singh Devrama Beskangi Song Mariwo keplai budbai kebang budbai keplai se keplai untuk jotono na hambai bobagra ayo blok jotono na belum hambai